Bisa saya li. Ini. Mà siêu vậy thấy ấy. Này, mau gadun ja. Good morning लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान नोंथांमोनहा अननानै लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दिनै सान्दुं दुंसोगारदों लोगोफोर गाइखेर साहा गाइखेर sampai manis sambal sabrilo malah udah pet laya sajeng jan metai laydोंमोन नै निमकी आंखौ माबाया एब्रेन बिफाया ओइयाव आं भिडिअ लाबाय दङ ओइ होनहरबाय इयो मा होनबाय मा बानायदों नोंलाय इयावलाय होनदों भिडिअ बानायदों आं ओमफ्राय आइ दैमायाव जि सुदों हदाय इसिनि भिडिअखौल' नुयो लाइक बानायना होनांगौलै इदि होनलांदोंनो बै दैमायाव जोंनि आइया जि सुवाखै ओमफ्राय आं इयाव भिडिअ बानायबाय दं ओइ होनहरदों इयो मा होनदों भिडिअ बानायदों आं होनदों मा बानायबाय दं इयावलाय होनदों ओमफ्राय आइसो हदाय इसिनि इउटुबखौल' नुयो लाइक बानायनांगौलै होनलांदोंनो नोंखौ लोगो मोनाखै सोरनावबा नाया बियो सेंग्राफोरनाव नै लोगोफोर पेटलाया निमकी लाबोदों साहाजों जानो नै लोगोफोर फुंनि साहा फुदुंलायबाय लोगोफोर फुंनि जानाय संनायखौनो नोंथांमोनजों एसे शेयार बानायलांनो सानलायबाय आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो लोगोफोर गोदौबायानो नै लोगोफोर लोंलायनोसै आरो फुंनि साहा ना पेटला जोंहा साब्रैल' नायलाय नै निमकी दिन मेडिकेलाव लांगोन बेमारियानो हामलाहाय जोंना मा जाबावगोन मेथाइया गेस्रेम नंगौना नङा पेटला गेस्रेम थास'सै नों kata nimmki sah itu kan menaruh pesertanya mana aneh
कालारनिया ओंखाम जानो आंनाबो ना बैसागोआ गैलानो माथो लोगोफोर माइब्रा जुमायखौ लोंनो सानलाय माथो जादों हा जुमायखौ लोंनांसिगोन बैसागोआव लोंगोन बैसागोआव 2 तारिख खालि गोजा जालाय खोमा लाल साबाय माया माबा आं मबाइलाव नुदोंलै इउटुब चेनेल खुलियो आरो माइब्रानि जुमाय संदों ओमफ्राय माबा ओंखामसो जायो बेलेगा अफ्रिखौसो जायो बैदि अफ्रिबो नङा आरो जौ मावनायनि नङा आं मबाइलाव नुदों प्लेटाव रानलायनानै जादों माइब्रा अफ्रि जानाय होननायनो आरो ए दा जानायखौबो जाजागोन ना सिनि होनानै फाजाबो रोसिखौ लोंखांबा जागोन आरो सिनि होना जायो जोंना मास मोनसे जादोंना जायाखै जादोंना जाथाराखै जाबाय खोमालै सानथामसो बैसागु मोनबा जागोन फागुननि लास्ट खोमा फागुन ना फागुनावबा मास मोनसे जाबायना हेलाबा आदाया जाखांखाबाय गथ'खौ थांबाय 15 दिनसो माबाफोर नायगोन दे बोरसि फुजाखौ नायगोन दे नोंसोरो हरसोनो शरद फुजा शरद मानि मा जायो शरद माने बारहुंखा बै गावनो मावमा अमा गेदेर साबो गैलाहाय खासि नागिरहांदों माला फैगोन नो जोंहाबो खनसे नायनांगोन ना आदारखौ होनानै दोनदो आदारखौ जोंहाबो खनसे नायनांगोनहाय 20,000 होबा हरगोन 20 हरगोन जोंहा फुथारनानै फानसै ना सोरनोबा हाबायाव अमा नांगौबा उदारबानो मार्केटाव जोंनाव खासि 20,000 20,000 हरगोन लोगोफोर सोरबा खाथिनि लोगोफोर दंबा बैसागोफ्राव जानोबा हाबाफ्राव होनोबा मेथाइया गुरै ओमफ्राय रागसो बेफोरबो खार जालायनोसै आरो जोंनो बोथिसे दिनै ना गोरान मोनजाया ना गोरानानो गैखायाबो आरो दिनै जाखायाना दिनै शनिबार दिनै
मोनलाय आरो जाहा मोनबाय आलु होनोसै बिलाहि होनोसै बाथोन होनोसै आं गाबदेरनाय पेटलाया मैया लायनो मोनाखै आबाद मावनानै थोरनि दाम खम फिसाला पेटलायना होलायबाय दामबा होआ दाना 12,000 हरबाय थायो दुइ मन जागोन सोरबा हाबानि नांगौबा बैसागुआव हाबा जानो मबाइलाव फिसा नुयो खिन्थु मोथाङाव गेदेर गोलाव गेदेरथार बिस हाजारबा हरगोन 20,000नि 200-300 खमबाबो इसा जायालै ओइनो माबा सेवबाय थायो जिगाब होनांगौ नै मगा दुन्दिया गांथामल'थार थाइबेसे गैयानोबा आखाइया लाजाला थास' सायनानै गरमथार मोनदों बेमारियासो उल्था बामलायगोन गानो हाबानो खनसे गारायखौलाय माथो एसे राननाय बायदि नुदों रानदो अख्रेबजोबनानैथ' आलौदो ब्रां ब्रां जादो मोना लासै लांनो गुखुब जाबायदि होनलायथारदो बेमारियानो हामला जोंनालाय गोफोर गुदुङा सायाव माखै गुदुंसो सिलिन्डार नांनाय जाखायो गारि सिलिन्डार खालामनाया हाजोखाय बनबोदो सिङाव बन हाबा थाहैयो सायाव नुवा खेबनो इखिदा हाबदो जानो सिलिन्डारजों गुदुङा नांदों खिन्थु आलु खालामदो गासै गारिया हामाखै सिलिन्डार खालामनाया दासो मोनबोदो सिलिन्डार पाइप खालामनाया बोरै जादों बेयो बौदोबो ओमफ्राय सिलिन्डार पाइपआबो सावनाय बायसा जादों अमा सावनो एख'थानि गारि गारिया रानबासो मिथिखागौ सिलिन्डार पाइप खालामनाया दासो जाबोदो आरो हागोन इयो खेंखें अनला ओंख्रि गोलैलानायसो जादों गथ'सा गाबलायथारो बे सिलिन्डार पाइपआ खामहाबदो जालांसैलाय फुंनि आलु बिलाहि एवनानै
Makan sih, mana? Mau gading dia sih. Oh ya, gak tahu dah kalau itu mak tasty, nu kalau tas gosem ni nilai ni, ikan gosem ni ya, isi. Orang saya usah dengar ada. Men bayana rekang sih. Asal betul dia men bayana. Bawa dia ke tahu nak saya. Dengan hazai, selai pun. Tuh noh noh sebenarnya. Lah, betul ada ni aja sudah. Tasty jangan. Iya. Ambil. Ambil mana nomor? Enak kan, enak puspo. Gerja jalan deh kan. Nih. Mati pun ya sih, mana yang kerja? Nih, bayi mana tu? Nih, kamu kerja ni. Lang na nai ni, gede kan kema. Lang nak. Oh, thằng này. Ini dia pun mana sih? Pernah hal. Ini bakalan deh. Nung kan nama. Tenang. Apa yang sekali kenal kamu? Con thỏ thằng này làm vậy. Cái san này rồi thật. Thấy cái là. Ini di stand by problem na gozo bana demi thayna. Baya bale. Asingan sare ma jeng top video bani nanggo. Tang sih. Tas dem dah. Oh, sonang subai. Sabun sundan pun kena. Ni leman pun lah.